आसाम आयेन आफादनि लगनिफ्राय बर' रावखौ बोखारनाय जाया। आसाम आयेन आफादाव दानिफ्राय मोनब्रै राव बाहायजागोन। दानिफ्राय असमिया, बर', इंराजि आरो हिन्दी राव बाहायजागोन। आसाम आयेन आफादनि सरासनस्रा थांखि कमिटि एबा जिपिसिनि बे थांखिनि थाखाय बुंथिगिरि रन्जित कुमार बिथांजों लोगोसे जिपिसि आरो आसाम सरकारनि गासैबो सोद्रोमाफोरखौ साबायखर बावहरदों UBPOनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी बिथाङा। आरो बिथाङा बुंदों आसाम आयेन आफादनि सरासनस्रा थांखि कमिटि जिपिसिआ मोनसे जर'खा इसिङारि आफाद आरो बे आफादनि गाहाय बिबाना जाबाय आयेन आफादनि गासै हाबा मावनाय आरो सरासनस्रा खुंथायारि आफादफोराव जायखिजाया जर'खा संसदारि आफादनि आवथायाव थानाय आयदाफोरनि सायाव नायनाय आरो सुबुरुन होनाय। बे कमिटिखौ आसाम बिधान सभानि सामलायनाय आरो खामानि मावनायनि नेम 311A नि गेजेरजों दानाय जादों आरो बेयाव सा 13 सोद्रोमा थानो हायो। आसाम बिधान सभानि बुंथिगिरिया गावनि मासिनि गोहो बायदियै बे कमिटिनि मासिगिरि महरै खामानि मावो। आसाम बिधान सभानि बुंथिगिरि रन्जित कुमार दासनि दैदेननायाव थांनाय 4 जुलाइ 2026 सनिबार सानखालि जिपिसिआ मोनसे थांखि दैखाङो। सिगां समाव आसामनि गुबुन गुबुन खौरां बिलाइ खौरां बिजोंनि गेजेरजों आसाम बिधान सभानि लगनि बर' राव लिरनायखौ बोखारनायनि सावरायनाय नुनो मोन्दोंमोन। बेनि सोलायै लगआव असमिया, इंराजि आरो हिन्दीजों लोगोसे बर' रावखौबो फिन सोजाबफिननो थांखि लायो। बे गोसो होजाथाव थांखि लानायखौ जों खौसेथि बर' सुबुं आफाद सुंद'यै UBPOनि जानानै आसाम बिधान सभानि बुंथिगिरि रन्जित कुमार दास जिपिसिनि साफ्रोमबो सोद्रोमा बिथांमोननो लोगोसे आसाम सरकारनिसिम गोसो गोरबोनिफ्राय दुंब्रुदै साबायखर बावहरो होननानै फोरमायदों मनरन्जन बसुमतारी बिथाङा।